आस्राबारि प्राइमारिनि सिङाव जा दिनै जोङो वर्कार्स मिट लादोंमोन बे मोजाङै जागासिनो दं आरो बिथांमोना बुंदों जेबो निराशा जाया आरो जेबो गिनांगौबो गैया बे दला पुरा मजबुतैनो दङ आरो फैगोन समफोराव गोबां जयनिं जानो गोनां दं बिथांमोना बुंदों दा आं दिनै बुंदों हाग्रामा महिलारि सार्जन आगदा आगसि थानाय जेसेबां BPFनि वर्कार्स बा लिडारफोर दं प्रमद बर' बिथांजों थाङोब्लाबो प्रमद बर' बिथाङाबो जेबो लाब जाया BPF दलाबो जेबो खहा जाया नङा होमबा आं बुङाखै गाज्रि नेता होनना बुङाखै बिथांमोना रोंगौथि गैयै लिडार होनना बुङाखै किन्तु मानो थाखाय प्रमद बर' बिथाङा लाब जाया कारण प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि जिथु बिथा बिथांनि बिथाया बालाहामानि न'आव लुजानाय मोनसे बिथासो मिथिबाय बिथांनि राजनितिकनि बिथाया एसे दै फैब्लानो गुलुंलांगोन एसे बाना फैब्लानो गुलुंलांगोन एग्जाम्पल हिसाबै आङो दैबो बुंखाबाय एसामिस निउसाव जे थांनाय MP इलेक्सनाव मानगोनां लरेन्स इस्लारि सारनि समस्तियाव BPFआ देरहादों MLA सेगमेन्टआव BPFआ देरहादों सरकारा सोरनि प्रमद बर' बिथांनि इलेक्सना सोरनि BJP UPPL जमामोन नाथाय देरहादों सोर BPFनि MLA सेगमेन्टआ देरहादों नाम्बार 2 जोंहा उदालगुरि गोविंद बसुमतारी समस्ति बिथाङाबो दिनै जेननो गोनां जादों BPFनि दोहौजों दिनै बुखारलांनो गोनां जादों बेनिखायनो दिनै आं बुंदों लरेन्स इस्लारि सारमोनाथ' गाज्रि मानसि सादा सिदा मोजां मानसि बिसोरो नाथाय अब्लाबो मोजांब्लाबो प्रमद बर'नि आगदा आगसि थाग्राब्लाबो बिथांमोना जेननो गोनां जादों सासे सेक्रेटारि सासे एबसुनि एक्स सेक्रेटारि बियो बिथाङा जेननो गोनां जादों MLA सेगमेन्टआव सरकारा सोरनि फैसाथ' गैया जोंहा नङा होमबा फैसा गैयाब्लाबो सरकार गैयाब्लाबो सुप्रिम लिडारबाबो हाग्रामा महिलारिफोरजों जेननो गोनां जादों जों दिनै थाखा फैसानि थाखाय जोङो फैयाखै मिथिबाय जोङो BTCखौ राज खालामनो थाखाय दैदेननो थाखाय जों फैदों जों जुदि थाखा फैसायाव गोसो होग्रा मानसिमोनब्ला जोङो प्रमद बर'जों थानानै थिखा मावगौमोन फैसा होनानै जोङो बायनानै थिखा मावगौमोन जोंनि धार धुर न'खरा जोंहा मोजाङै सोलिगौमोन नङा होमबा नाथाय जों बेखौ नागारनानै जों दिनै BTCखौ बासायनो जों दिनै नाजादों नंगौ सोरबाया थांदों फैगोन बे गिदिर खोथा नङा बेनिखायनो खुनु नार्भास जायाखै गोबां जुगदान जानायनि आसाया बेयाव दङ मानि थाखाय जुगदान जागोन जुगदान जानाय दिनखालि नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जागोन थेंक इउ